बे समाव पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि फ्राय आङो मोनसे फोसावनो सानदों जे पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो पानेरि दख'रा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि देग्लाय जोलुर बादायलायनाय 22थि खुंगा 22थि बड'लेण्ड मार्टार्स ट्रफिखौ खुंनो लानाय जादों। फैगौ अक्ट'बर दाननि 12 आरो 20नि गेजेराव बेखौ जोङो फोजोबनाय जागोन। दा बेवहाय जोङो साखाफारा जानो थाखाय बे गेमखौ मोजाङै सामलायनो थाखाय जोङो बानजाय आफाद दानानै होनाय जादों। बिथांमोना खामानिखौ मावगासिनो दङ आरो बे समाव बानजाय आफादाव जोंहा बारसोम दैमारि बिथांखौ वर्किं प्रेसिडेन्ट लानानै कनभेनर बिन'द दैमारि आरो चिफ पेट्रन रेहन दैमारि मिनिस्टार आसाम आरो चेयारमेन बनजार दैमारि बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे बानजाय आफाद दादों आरो बे गेमखौ मोजाङै सामलायलांनो थाखाय। दा नैबे समाव आं बेखौनो फोसावनो सानदों जोंनि जि गेलेनाय बे जोलुर बादायलायनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जि बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय बायदि देग्लाय 22थि जोलुर बादायलायनायखौ जोङो टीमफोरखौ हांख्रायनाय जादों। आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड गुवाहाटी, आसाम पुलिस गुवाहाटी, कार्बि आलं FC आरो क'क्राझार बारहुंखा क्लाब, गवालपारा FC, बेनिफ्राय मासा नलबारि आरो लोगोसे जोंहा ग्रीन लिफ आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि सिङाव जोङो मोनसे टीम बानायनाय जादों। बे गासै 8था टीमा बेहाय बाहागो लागोन। बे बेखेवजेननाय सानखालि जोङो हाबाफारि बायदियै फुंनि समाव जोङो रिजनेल आरो स्पर्ट्स आरो बर' फरायसा आफादनि जे फिरफिला बे फिरफिलाखौ बिरहोगोन। बेनि उनाव जोंहाय जेब्ला जों खेलाखौ जागायनायनि सिगां मुंख्लं न'खरनिफ्राय जोङो बाहागो लानाय सोद्रोमा बिथांमोनखौ बरायगोन। बा मुंख्लङा गासै जोंहा 11 बिथां 11 मुंख्लंफोरनि न'खरनि सोद्रोमा बिथांमोनखौ जोङो बरायो बोसोरफ्रोमबो आरो देग्लायबो बे हाबाफारिखौ लानाय जादों, बरायनाय हाबाफारिखौ। बेजों लोगोसे जोङो अपेनिं गेमाव कार्बि आलं FC आरो बारहुंखानि गेजेराव अपेनिं गेलेनाया जागोन आरो जोङो बे गेलेनायखौ मोजाङै दिन्थिफुंनो थाखाय जोङो लोगोसे माबाबो लानाय जादों हारिमु आफाद बा मोसानाय हाबाफारिफोर थागोन। बे गेमखौ बा बे जोलुर बादायलायनायखौ होनायनि गुबै थांखियानो जादों आगुनि बिबानगिरि बिथांमोनानो सिन्था खालामनानै जे जोंनि बड'लेण्ड नागिरनायाव जाय बिर जोहोलावजो बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि मावनाय बिथांमोननि मुंखौ अरायथा गोजोरै लाखिनो थाखाय बर' माहारिनि गेजेराव बिथांमोननि जिउदान बेखौ फोथांना लाखिनो थाखाय बे गेमखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो आरो होलांबाय थानाय जागोन। बे पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो पानेरि दख'रा बर' फरायसा आफादा जे बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय बे जोलुर बादायलायनायखौ कुनु हारि धोरोम राजखान्थि आफादफोर बेफोरखौ कुनु बासिनाय गैयै बायदि जों बयबो खौसे जानानै बेखौ खुंबोबाय थादों आरो बेखौबो देग्लाय बेबायदियैनो जोङो हारि धोरोम राव बासियालासे राजखान्थि हान्जा सायख'वालासे बेखौ जोङो गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लागोन आरो बाहागो लादों। देग्लायबो बेबायदिनो जोङो खुंलांनो सानदों। दा बे समाव जोङो BTC बा गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय बे जोंनि गेलेनायखौ सामलायनो थाखाय बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि रांनि अनसुंथाइ आथिखालसिम जोङो मोनथ'नाय जायाखै। जों आसा खालामदों इयुनाव बा फैगोन बोसोरफोरनिफ्राय जोङो बेबायदि सरकारनिफ्राय बा BTC गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि गेलेनायखौ बे गेलेमुखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोनगोनखौ जों आसा खालामदों।
पानेरि ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे जायफोरा गेलेनायखौ नायनो मोजां मोनो बिथांमोनखौ फैगौ 12 अक्ट'बरनिफ्राय 20 अक्ट'नि गेजेराव जोंनि खेलाया जोबहैगोन। दा बेनिखायनो जागायजेननायनिफ्राय गासै गेलेनायखौ मोजां मोनग्रा ओनसोल आरो गुबुन खाथि खालानि रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि गेलेनाय होनाय बे गेमखौ लोब लोब फैनानै नायफैनानै जोंनि गेलेनाय आरो लोगोसे जोंनि बड'लेण्ड बिथां मुंख्लंमोनखौ गोसोखांनानै जे जोलुर बादायलायनाय होयो बिथांमोननि जे जिउमानि अराय गोजोननि थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा फैनानै बेयाव गेलेनायखौ नायफैनानै जाफुंसार होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय।